गाइखेरजों ओंखाम जादों ओमफ्राय दिनै ओंख्रिखौनो संनानै दोनाखै माने दिनै रावबो गैयाना बाबाबो गैया आदाबो गैया आगैबो गैया ओमफ्राय आंनि थाखायबो गैया जाहैबाय ओंखायनो आं गाइखेरजों जानांगौ जादों आं गोसो गैथारामोन ओमफ्राय होमबाबो जानाय जाबाय हिनजावसा मानसिफोरा अनजाथारालै ना मा होनो खिन्थु दिनैनि दिनावबो हौवासाफोर थानाय मोनबाथाय आं ओंख्रिखौ मोनजागौमोन दे माथो बुङो ना ओमफ्राय माने माइबो हारसिंथार नालाय सोलाबथाराखै माबा हारसिंनो मोसौबो दोननांबाय बोरमाबो दोननांबाय दाउ हांसोनोबो दोननांबाय ओमफ्राय बाथौ लिरनांबाय बेसेबा मोसौआबो गोबां जाया बेखौबो सामलायनायाव टाइम थासै आरोना ओमफ्राय दा माबादो माइरं जादों ओमफ्राय आं गाइखेरखौ लोंजोबगोन दे आं मिथियानो फुवासे दंमोन फुवासेनि बारा जाबाय आं गाइखेरखौ लोंजोब्बाय आं मिथिखागौ दायो बाबा रायफैगोन इयो माने साहा लोंनो नागिरो मोनायाव गाइखेर साहा ओमफ्राय आं दा गाइखेरखौ लोंजोब्बाय आंखौ दा रायफैगोन इयो ओंखायनो जुदियो लोंजोब्बाय बिदि होनगोन इयो मा गोबाव जाबायमोन दे गाइखेरजों ओंखाम जायैया ओमफ्राय दिनैसो जादों आङो दिनै ओमफ्राय नैयाव बाथोन दं आरोना आरो बाथोनजों ओमफ्राय आं जाला आं गाइखेरजों जाबाय हारसिं मानसिबा सोलाबख'वा जामारोलै आरो दा बेफोरबो खाथिं मावनाय जायोना दाबसेया बैयाव दाबसेया बैहाय मोसौआ फोथाराव दुब्लियाव बोरमायाबो दुब्लियाव बोरमा फिसा दोङो बेनो गाइखेरजों जानो लांलाय लाबोलाय खालामबाय थानांगौ जायोना ओंखायनो टाइमफोरानो थोआ जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनाबो बाथौआ जोंना मोनसेल' नङाना माने मोनब्रै मोनबा जायो रखम माने इयाव थांलाय इयाव हैलाय ना बेसेबा गोबां जायो आरो ओमफ्राय जायसो मावदोंसो मिथियोना ओंखायनो आंबो बिदि खस्थ'खौ मोनफेरबायना आंबो हारसिं न'आव थानानै बिदि मावफेरनो मोनबाय नालाय ओमफ्राय आङो दा गोसोआ जायो रागा जोंनानै माखौ बाहायनोबो हाया आरोना थेवबाबो आं एखे रागा जोंदो दे आरो एसे रागा देखायदो आरोना आङो रागा जोंनो उफाय गैयाना सहायनांगौ जायो हिनजावनि फिसा नालाय जोंनि फिसाफ्रा जोंखौबो रायगोन आरोना बिदिनो जेनेबा आङो फिसाफोरनो बिदि होनो हायाबा आरोना बिसोरबो बखिगोन आरोना जाखांबाय ना